खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङखौ। दिनै गोथार मंगलबार सान। दिनै गोथार मंगलबार सानाव आं न'नि थानसालियाव आर'ज खालामखांनायनि उनाव रायजोनि थानसालियाव थांनो ओंखारदों। जोंहा रायजोनि थानसालियावबो थांथारनांगौ। जोंहा सप्तायाव खनसे गामि गंसेयैनो गथ' गथायजों लोगोसे बोराय बुरै ज' जानानै खाम सिफुं जथा सेरजा दामनानै इसोरखौ सुंग्रि हरनाय जायो। बे गोथार मंगलबार सानाव जोंहा सोरबाफोर गावनि थानसालियाव थाङालाबासिनो न'आव ओरैनो दङब्ला अननानै थानसालियाव थां। गावबा गावनि गोसोखौ फोथारनानै लानाय जायो आरो जों मोनथिस्लाबालाबासिनो जोंनि गामिनि बयजोंबो जोंनि खौसेथिया बांलाङो। बेयावखायनो जोङो मोनफ्रोमबो मंगलबाराव गामि गंसेयैनो मोखां नायज्लायज्लाय खनसे ज' जानानै इसोरखौ आर'ज खालामनांगौ। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दिनैसो नुदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै लादों। ओमफ्राय नोंथांमोना आंनि कमेन्टआव दहाय आफा बोराइ बाथौ होननानै हरजागोन।